लोगोफोर नै आङो गिबियावनो आंनि गोदान ब्लगखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै एसे साननैनि भिडिअ दं आरो बेखौ आङो एड खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोनो नागिरदों नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदोलाय आं ब्लगखौहाय लोगोफोर बिराद बिजिलै आयौ स्कुल खुलिबायना आङो ब्लगखौनो खालामनो हाया आरो बिजिनि थाखायनो ओमफ्राय मा खालामनो आरो होनबाबो ब्लग थाबाय जेला हगारनोबो लुबैयो गोसोआ थानो सुखुआ नोंथांमोननि सिङाव दिन्थिनो लुबैयो बिदिनो आरो ब्लगार जायोबा नाथाय गिदिरथ' ब्लगार नङाना आङो फिसासो होनबाबो आरो माने नोंथांमोना बुजिगोन जायफोर बिथांमोना ब्लगार बिसोरो ओमफ्राय माने जायखिजाया ब्लग खुलिबानो गोसोआव माबा मोनसे एक्सट्रा साननाय थायोलै माबा मोनसे मावबाबो आङो लोगोफोरजों शेयार खालामनो बिदि गोसो जायो माने फिलिंस जायो मोजां नाङो आरो लोगोफोरजों शेयार खालामनोहाय मानोना खाथियावथ' लोगोफोरखौ मोनबाय थायाना मबाइलनि थ्रुयैनो बिराद लोगो मोनो आरो बिनि थाखाय मोजां मोनो आरो जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थायो आं बिथांमोनखौथ' हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो थेंक्स जासिहरो साबायखर जासिहरो आरो जायफोरा गोदान फैयो आंनि ब्लगावहाय बिथांमोनाबो अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आरो आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै प्लिज आंबो मानोना सासे बर' आइजोसो लोगोफोर बर'जों बर' हेल्प होआबालाय आरो माथो जानो न' बेनो आरो लोगोफोर फिसानिफ्रायसो गिदिर जायोना ओमफ्राय माने आङो इसेबांखिनि ब्लगाव आङो टाइम होनो हाया आरो लोगोफोर आङो माने गावखौनो सेक्रिफाइस खालामनो हायाखै नांबावगौ बिरादनो खस्थ' खालामनो बे खस्थ'खौ आं मावनो हायाखै आरो लोगोफोर ओंखायनो आङो दाबो बांद्राय थाब ग्र' जानो हायाखै आंनि चेनेलाहाय आसा खालामो नोंथांमोना अनोब्ला थाब जागोन अब्ला लोगोफोर जोबजासिम नायलांदोलाय आङो मोननैसो नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लाबोनोसैलाय न'आव दंफैयो ओमफ्राय नारजिजों अमा बेदर जानो लुबैनायखाय संबाय आरो आङो आदा बाजैमोनबो गासिबो दंफैजोबो ओमफ्राय जानोसै ज' होननानै संबाय आरो आङो जि गोथावखानै नोंथांमोना नुनानै लुबैबाय जानांगौ खुदै गना दे लोगोफोर आं मालाबा संनानै होगोन सोर सोर जानो लुबैदों जोंहानाव फैबानो जाबाय लोगोफोर आं दाना बिराद गोथाव संनो रोङो नारजि अमाखौहाय दख'ना गोदान लाबोदों मालाय आब'आ लफायनि दख'ना मोहाबो साफाखा समायनाखा समायदोंसो नोंजोंसो नै गांसेया बियो बेखौबो लादोब्रा मा होनो नै गांसे गलाब मा अरेन्ज कालारसो दै न' अरेन्ज कालारनि नुवाखै नै खाथियावबो जासिनदों एखेसिनदों आंथ' बेफारि जाबा दाबायदियाव आंसो गानग्रोबाय थागोन खोमा नै बेबो गांसे ओमफ्राय लांबाय बेलेगखौ मबाइलाव एसे फुला नुदोंलै मबाइलाव फुला नुदों न' अ मोजां नुदों दा नै लाइटजों मोदानदोंमोन साइनिं जासोदों न' इयो लोगोफोर नै बैसागोनि सोरबा दख'ना नांगौबा लांफैनो हागोन आब' शिबआ जि मोजां मोजां लाबोदों ओमफ्राय नै आंबो लाबाय लोगोफोर गांसे बेसर बिबार कालारनि लफायनि लादों आरो ओमफ्राय नै बेगबो लादों मोनसे ओमफ्राय जि मोजां मोजां कालार दंखायोमोन आरो सोरबाफोर नांगौबा थाब थाब लांफैबानो जाबाय बैसागु प्रग्रामफ्राव गाननोबा ओमफ्राय जोंना लोगोफ्राबो लाबाय आरो गांनैसो कालारखौ बिहरनांगौ ना नै दे नै नै जि मोजांखा कालारा बेखौबो लाबावनोसै र' बेखौ मोजां नुदों होमबाबो आंनि कालारा नैबे आरो सयसा बेखौबो लानोसै नै गांनै लाबाय ओमफ्राय बास्केटबो लाबाय दे फुवारलाय बेखौ आगै नै आयु सलिडखा फाग्लासो नै लोगोफोर आंहा फैसा गैयाबाबो नैबेखौ स्कुलनि इउनिफर्म लाबोदों आङो माथा मास्राइस नैबे लफायनि आरो बेसर बिबार गाननो लुबैनानै बिराद दंमोन आं गाननोसैलाय हौवाजों रायजासिगोनसो आङो फैसा थांखायो अब्ला दख'ना बायनायावनो नुबाथाय लानो लुबैयो लाबाय नै आंहा 7707 169 3078 3078 no?
দুটাও এখানে নাকি হ'ব এটা হ'লে হৈ যাব কাষ্টমাৰৰ নেম আৰু এড্ৰেছ আৰু এটা মোবাইল নাম্বাৰ দে নैनिखौनो लिर Realme उफाय गैया बेखौनो लासाबलाबायनोसै मबाइल बायग्राया साइन होबाय फार्स्ट एनिभार्सारिनि गिफ्टआ दोननैसो इमान लेट न' जेखे जि गोसो होदों বিলটো ৰাখি থ'ব বছৰৰ ভিতৰত কিবা প্ৰব্লেম হ'লে মানে হেৰিটো কৰি দিব কিন্তু ভাঙা চিঙাত নকৰে ৱাটাৰ ডেমেজ নকৰে যেনিবা পানীত পৰি গ'ল পৰি ফালে ভাঙি গ'লে এইটো ৱাৰেণ্টি নাপাব এনেই মোবাইলটো চলাই থাকাতে বেয়া হ'লেহে পাব টেম্পাৰ হ'লে যদি আপোনাৰ ডিছপ্লে ভাঙে এইটো নাপায় নিজে চেভ কৰিব লাগিব সেইটো নিদিয়ে এইটো ৱাৰেণ্টি কাগজ নিদিয়ে ন নিদিয়ে এইটোৱে ৱাৰেণ্টি কাগজ लाबाय दिनैसो मोनालायबाय नै हाबा जानो नागिरदोंमोन हाबा जानानै फैनानै ओमफ्राय डाइरेक्ट लाखाबाय आरो मार्केटाव हेलमेटआ लायदो थां लायनानै फै नै लोगोफोर इमान गोबावनि थां हेलमेटखौ लायथां गाज्रिथारलै बोराया अर्डार होनायानो दिनैसो फैबाय आरो लोगोफोर फेब्रुवारियावहाय लन्च जानाय गोदान नायसै माबायदि जायो उनाव सोलाय बोसोरसेसो बाहायनानै थु आं माया नांखो स्टिना मोनालायबाय बार खोलो खोलो अखा जासिगोन खोमा थांखाबाय फैसाया साला हेलमेट नालाय माबायदि जुजिदों नै मबाइल लानायखाय मेथाइ बिदों नै मबाइल लानायखाय दे हेलमेटआ हर नो मबाइल बायदों नुवाखै नोङो नो बुरो इउटुबार जामा लाजिलायो रियेलमिसो फिटिं खालामजोब्बाय ओरै सायावल' नायदो 10,000 नै गोदान मडेल फेब्रुवारियावसो लन्च जादों नो फेब्रुवारियावसो ओंखारदों मा बुस्थु केमेराया माबायदि मोनथिलां लालाबायबाय गरमफ्राव बरिया जालायबाय हनै सासेया बिसोर सानैया फानसै बिदिनो मबाइल माबा माबि दे औ एक्सट्रा नै दख'नाया ओइ आंनो आब' ब्लाउस मा गोमो नांगौमोनलै गाबोन नायफैनोसैलां दे हरदो दे मोनाबाय थांसै बेनो खोमा बासा न' लोगोफोर दिनैनिफ्राय मबाइल गोदानजोंहाय ब्लग खालामनाय नुसिगोन आरो लोगोफोर बे फुराना मबाइलखौ गारनोसै आं देनांहाय इउटुबनि पेमेन्ट मोनबासो आइफन माबा माबि लुबैनायफोरखौ लानोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंखौ अनोबा सापर्ट खालामोब्ला अब्ला लोगोफोर आङो बांद्राय गरम लाइन गैयामोन खोमसिमोन ना ओंखायनो बांद्राय अथर्ज' जानानै आं भिडिअ खालामासै आरो लोगोफोर फार्स्टनिफ्राय ओमफ्राय आङो उनावसो दसेल' खालामबाय ओरैनो नोंथांमोननो खोन्थानांगोन ना मानोना दाख्लै आङो बुंनानै दोनखादोंमोन ना मबाइल अर्डार होदोंमोन होननानै ओमफ्राय दा गोदानसो माबानाय आरो ओंखारनाय फेब्रुवारियाव ओंखारदों बे मबाइला ओमफ्राय दा लाबोदों आरो बिसोरो दाख्लैनो लानो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसोर होनबाय ना गोदान फैगोन फेब्रुवारियाव नों साननैसो नेथ' होननायखाय आङो नेथ'दोंमोन आरो ओमफ्राय दा लाबोबाय माबायदि ओरैनो खम रेङावनो लाबोबाय आरो नोंथांमोना मबाइलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ जायखिजाया 90नि खाथियावनो 19,000आनो होनजायो दे एसेल'सो खम बिदि आरो लोगोफोर उफाय गैया गैयि मानसिना बेजोंनो सोलिथ'नोसैलाय बे फुराना मबाइलखौ होनोसैलाय आरो लोगोफोर आङो ब्लगखौहाय बेखिनियावनो दोनसै दे आरो बयनिसिमबो आङो साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि भिडिअखौ जाबाबो जायाबाबो जायफोर बिथांमोना जोबजासिम नायो बिसोरखौ आङो हाजासे हामबाय होबाय बिदिनो सोरबाफोर गोदान फैयोब्ला आंनि ब्लगाव बिथांमोनाबो नायलांदो दे अननानै